लड होबाय नै दा लड होगासिनो लड होखांबाथाय लानानै होलांसैलाय न'आव फैदोंमोनलाय थांफिननोसैलाय नै उफाय गैयाना थाङाबा जाया बिदिबा नायलांबाय थादो आं अबाव थाङो मा मावो नोंथांमोना दा नुलांसिगोन नै दा आङो थांनो ओंखारबाय न'निफ्राय ओंखारबायानो आङो नैबे बेग फिसाखौ लाबाय बाव माबा माबि बुस्थु दङ साथा दं मा दं बेखौ लाबाय ओंखारबाय नै थाबायगासिनो आं गारि दोननाय जायगाखौ मोननोसै आरो बारा गोजान गैला नुहुरबायानोसै औ नै जास्ट 100 मिटारल'सै बेनो आंना गारिया नै बल्दारबो नांगौ बल्दार बेयावनो दोननानै न'आव थाङो आं खुलिनोसै गाखोबाय स्टार्ट खालामसै प्रेसारा डाउन जानानै दंलै नै उन्दुग्राया स्टार्ट जाबाय दै लानि दै लानांगौलै लामा सामा गाङो मायो जेरावबो मोनजोबाना दै मोजांखौ बथल मोननै सोबाय ड्रिंकिं वाटार नै मोनफ्रोमबो थाव डिपुआवनो बेबायदि मोनसै दाना एकदम बिराद मोजां फ्रेश दै पुरा माने फिल्टार खालामनाय ओमफ्राय गुसु दै नांगौबा गुसुबो मोनो आरो ओंखायनो थाव डिपुफ्राव दा बिराद सुबिदा जाबाय DF सोनोसै बाल्थिंसे सोबायानो आं DF खौ नांथारगौ दानि गोदान गारिफोराव DF नङाबानो माने जाला डिजेल एग्जस्ट फ्लुइड होनना बुङो बेखौ DF चाल बिदिबा आवगैबाय दावखोबायानो लामा फुल बिफां गायनानै लामाखौ बिराद मोजां नुबायलै एखेबारे फरलेन नै नायनो समायना नुथारदों गोथांनो गासिबो लामायाव बेबायदि जाजोबनायबा बिराद मोजां जागौमोन दानिया नैबेयावहाय आगदाजों बाज्ल'बाय बे अबहाय थाङो मिथिगौ बे लामाया भुटान थांगोन भुटान बेखौ सामथाइबारि होनो सामथाइबारि भुटान बल्दार लायनांगौ बल्दार सामथाइबारि भुटान मोर बियो दानिया बेनिफ्राय लामाया जाहैबाय फिसानो एखेबारे गारि गंनै एरायनांगौबाथाय गंसे ओंखारलायनांगौसो जायो मालाबा सामथाइबारिनिफ्राय भुटानाव थाङोबा दालांफ्रा नै बेबायदि एकदम फिसा गोजौ मानखोनांगौ ओमफ्राय फिसा जा रिक्स जानो नागिरो दाथ' खालि गारि अरजाया लड गारि फैबा जि दिगदार जायो नै एकदम फिसाथार गंसेल' हाबजाखायो गारि गिदिरा जि दिगदार जायो सैमाफ्राबो लामायावब्रा एकदम दालाङानो फिसा मानखोनांगौ जि दिगदार जायोलै लड गारियावथ' आरो अखा हाबावदो सेस नै रायखांनाय लोगो अखायाबो फैबाय माथो बिराद अखा हायोलै बिथिंजाय
मोजां ना रायजोफोर माथो खालामनो नै ओंखारनांलायबाय खामानियाव सोरथो जाहोनो मावाबालाय देहाफ्राबो बारा थिग नङा सानफ्रामबो गारि सालायनाय ना एखे गगा गुजुनायफ्रानो खारनो रोंला उन्दुनायबो थिग गैया न'आव थांदोंमोन न'निफ्राय फैबाय आरो दा सालायलायबाय नै सिगाङाव 10 साखा सालायदोंमोन ना दा ट्रेलार गारि सालायबाय आं ट्रेलार बे मालिक सासेनिनो आरो जोंनि कम्पानिनिखा माने गोजाम ड्राइभारफोरखौ सालायहोनो होननानै ट्रेलारखौ सालायहोबाय जोंखौ गोदो ट्रेलार सालायनायनि माबा एक्सपिरियेन्स दंखायोमोन नालाय ओंखायनो जोंखौ ट्रेलारखौनो सालायहोबाय आरो सानै गंनै लाबोदोंमोन गंनै दा बे गंनैयाव सासेया फैयाखै बेना गारिया बेंगलाव दंहैयो आङो भुटाननिफ्राय माल बोगासिनो आरो बल्दार दा थांगासिनो दङ भुटान नायनोसै नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो बोथोराथ' बारा मोजां नङा जाहैबाय ओरैहाय बोथोरा नै अखा हाहां मा हाहां एखेबारे दोमैजोबनानै दङ नै माब्लाबा खोमसि जालायो भिडिअफ्राबो मोजां जाखाया आंनाथ' मबाइलफ्राबो दाम खमनिसो नालाय नोंथांमोनहा सापर्ट खालामबाय थायोबासो दाम गोसानि मबाइल बायनानै माने भिडिअफ्रा मोजां हगारनो हानाय जागोन आरो ओंखायनो माबादो सापर्ट खालामलायदो नै बाब लामाखौनो हगारा बोरमाफ्राबो गोथां जि साइज नुयो आरो लामाफोरखौलाय नै एकदम नायनो मोजां नुयो ओमफ्राय गुसेबथारलै बिराद गुसेब भुटान लामाया सामथाइबारिनिफ्राय हाबनाय लामाया 3.5 मिटारसोल' दं खोमालै अबेबायाव एसे गुवार दं आरो 5.5 मिटार गाहाम दं नै बेफोरनो 3.5 मिटार 4 मिटार बेफोरबादिल' जायो एकदम फिसाथार आरो ओरै सेरावथ' गारि गिदिरखौ मालाबाबो लांजाखाया माने दा अखा हानाय बोथोर ना बिराद रिक्स जायो लड गारिफोरखौ मालाबाबो माने सेरजों लांजाखाया आरो एकदम नङाब्ला बोरैबा ट्रोप गोदोबाथाय जारलाखा बिराद जारला सौफैबाय नै जे जायगायाव आं बल्दार लांनो फैदों बे जायगायाव सौफैबाय बेयावनो लड जागोन आरो गारिया माने सौफैबाय मोनफैबाय ओरैबो बल्दार ओइ मेसिनाबो फैगासिनो अख्लायनजोंसो लड होनांगौ गारिया गोजौथारना लड होबाय नै लड होगासिनो लड होखांबाथाय लानानै होलांसैलाय ओरै बिराद माल दं नै बल्दार ओरैबो बल्दार बे बल्दारानो बल्दार जोब लड जाखांबाय गारिया दानिया ट्रिपालथ' नङा नेट खाबाय आरो बेखौ खाथारनांगौलाय नङाबा 10,000 फाइन ओमफ्राय नै लड जाबाय सालायनोसै दानिया होलांसै गोरनो